बिटिसि बिसायख'थिया लांगोनायाव सफैनाय लगे लगेनो इउनिटिनि बाथ्राखौ जोङो फिन खोनाफिननो मोनबावबाय। जोङो गारबोनाय बिसायख'थिफोरावबो जोङो खोनाबोनो मोनदोंमोन जे जोंनि नैबे बिटिसि हालामनि मोननै रिजनेल पलिटिक्स पार्टिया इउनिटि जानांगौ बा इउनिटि जासिगोन आरो इउनिटिखौ लानानैनो गोबां पलिटिक्स गेलेनायखौबो जोङो नुबोनो मोनदों। नाथाय जों पाब्लिकफोरा बेफोरखौ नोजोर होयोब्ला जोङो फोथायनोनो गोब्राबसो जानानै फैबाय। बियो मोनसे पलिटिक्ससो ना गमामायैनो बिनि सायावहाय नोजोर लाखिनानै खामानि मावमारदों। माने जोङो मोनसे सक जानाया जों पाब्लिकफोरनियाव दंसै। रायजोफोर, नैबे बारनि इउनिटिया माबायदि जागोन आरो माब्रै खालामनाय जागोन, बेखौ आङो प्रपार नोंथांमोननि गेजेरावहाय शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लानानै फैनाय जादों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां, अब्ला गासिबो बाथ्राखौ बुजिनो हागोन। हेलौ लोगोफोर, आङो नोंथांमोननि देरहासार इस्लारि। आङो दि इस्लारि इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो गिबियावनो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। इउनिटिखौ लानानै गोदान मोनसे खौरां फैदों। नोंथांमोनाबो बे खौरांखौ खोनायोब्ला हयथ'बा मोनसे गुलमुल साननायाबो फैनो हागौ बा क्लियारबो जानो हागौ। थ' बे खौराङा मा? रिपर्टनि बायदिब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मोन 14 बर'नि माहारियारि आफादफोरखौ लानानै गिबियावनो सावरायग्रोनाय जागोन। बे सावरायनायनि गेजेरजोंनो बिथांमोना रेजुलिउसनबो लानाय जागोन आरो जोंनि नैबे बिटिसि हालामावहाय गासै 26था जाथि जनगुस्थिफोर दं आरो बे 26था जाथि जनगुस्थिनि गेजेरावहाय 30था आफादफोर दङ। दा रिपर्टआव फोसावनाय बायदिब्ला बे 30था जाथि जनगुस्थिनि आफादफोरजोंबो सावरायनाय जागोन। दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मान होनो गोनां दिपेन बर' सारनि फोरमायनाय बायदिब्ला जे जोंनि नैबे बिटिसिआवहाय मोननै आन्सलिक रिजनेल पार्टिफोर दङ। बे मोननै रिजनेल पलिटिक्स पार्टि इउपिपिएल आरो बिपिएफआ आरो जे गोदानै दाजानाय एपिबि पार्टि, बिथांमोन बयखौबो दुलाराय बर' फरायसा आफादा हांख्रायहरदों बा खावलायहरदों। दा बिथांमोनखौ आपिल खालामनायजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांमोननिसिम प्रपजालखौबो लानानै थांनायनि डिसिसनखौ लादों। दा बिथांमोननि प्रपजालखौहाय माबायदि रेसपन्स होयो, बेखौ जोङो समनि उनावसो मिथिसिगोन। जाय सावरायनायखौहाय 2024 मायथाइयावबो जोङो मोनबोनो हानाय जादों। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि रिपर्टआव मिथिनो मोननाय बायदिब्ला बा हमदांनो हानाय बायदिब्ला मोननै साइडनि रिजनेल पलिटिक्स पार्टिया पजिटिभ मेसेजखौहाय होनायखौ नुनो मोनदों। दा बैफोर पलिटिक्स पार्टिनि मुरुबिनि गाहायाव जे जायफोरा मोजां बिबानफोर लानानै थानायफोर दङ, दा बिथांमोननि नागिरनाय बा इउनिटि खौसेथिखौ होसोफिननायखौहाय जोङो पाब्लिकेलिबो बांसिनैहाय नुहुरनो मोनगासिनो दङ। दा बैसोर लिडारफोरनि बायदिब्ला बे ड्रप थानाय इउनिटिनि खामानिखौ फिन बोखांफिननानै मावफिनजानायखौ हास्थायदों। दा बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेखौहाय बोजबनानै लादों आरो बेखौहाय बिथांमोना गावसिनिनो मावनांगौ दायथ' होननानैहाय बिथांमोना बोजबनानै दा बेबायदि खामानिजोंहाय हान्थिलांगासिनो दङ। दा रायजोफोर, दुलाराय बर' फरायसा आफादनि मान होनो गोनां आफादगिरि दिपेन बर' सारआ माखासे बाथ्राफोर फोसावदों। बे माखासे बाथ्राफोर फोसावनायावहाय नोंथांमोना खोनासंजोबलांनानै बिनि सायावहाय नोंथांमोननि हास्थायनाय बायदिब्ला मा, बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरोब्लानो जाबाय। गेजेराव 15 आगष्टनि सिगां जोंनि माहारियारि आफाद मोन 14 माहारियारि गौथुमफोरखौ लानानै जों गिबियाव सावरायगोन। बे सावरायनायाव जोङो रिजलिउसन लागोन आरो जोंहा 30था जाति जनगस्थि, बिटिआरआव थानाय 26था जाति जनगस्थिनि 30था संगठन दङ, बिथांमोनजोंबो रायलायगोन। आं बेखौनो स्पस्त बुंदों, बर'नि मोननै जे आन्सलिक रिजनेल पलिटिकेल पार्टि दङ, इउपिपिएल आरो बिपिएफ आरो गोदानै दाजानाय एपिबि, बयखौबो जों खावलायगोन, हांख्रायगोन। बे जोंनि दायथ', बे जोंनि रेसपनसिबिलिटि। जों रेसपनसिबिलिटिखौ सल्जार खालामनानै जों आपिल खालामगोन। बिथांमोननिसिम जों प्रपजेलखौ लानानै थांगोन आरो बिनि सायाव मा लेभेलनि रेसपन्स होयो। जिहेथु जि सावरायनाया 2024आव जादोंमोन, डिसेम्बर दानाव बियो थाद'दोंमोन। बेखौ बिपिएफनि मुरब्बि हाग्रामा महिलारियाबो बुंदों पजिटिभलि, आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो पजिटिभलि बुंदों, बिथांमोननि हानजानि रबिराम नार्जारि बिथाङाबो बुंदों आरो खाम्फा बरगयारि बिथाङाबो बुंदों। दा बिथांमोना जिहेथु बेखौ लुबैफिनदों, नागिरदों आरो जि कारनाव बियो स्तब्ध जादोंमोन, बेखौ खालामजाफिननो लुबैदों, we are ready. जों बिनि थाखाय रेडि दङ आरो जोंनि दायथ'खौ जों मावगोन। आल्टिमेट रेसपनसिबिलिटि थागोन बे हानजानि दोलोनि, माने हायेस्ट जायफोर लिडारशिप दङ, बिथांमोननि दलनि निति आदर्शनि सायाव बबेबा बिन्दुआव बुजा बुजि खालामनो हायो ना हाया, बा बुजा बुजिनि आधार आरो केमिस्ट्रि फर्मुला एजेन्डाया मा जागोन। बिनि सायाव निर्भर खालायगोन। नाथाय सोर माखासे एमएलए एमसिएलएफ्रा दिनै खौसे जानायखौ लुबैयो बिथांमोना। बे जेब्लायबो थायो, खौसे जानो लुबैनाय मोनसे साम थायो, खौसे जानायखौ लुबैयो मोनसे साम थायो। राजखान्थियाव सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां, सोरनिबा थाखाय खौसे जानाया मोजां नङा। सोरबाया साननो हागौ जे खौसे जायोब्ला, बुजा बुजि जायोब्ला समस्ति केन्द्रिक माखासे जेंना नुजागोन। बेबायदि माखासे साननाय बिथांमोननि अबजारभेसनाव थायो। खिन्थु जोंनि सार्थआ जाबाय जातीय सार्थ, ग्रेटार इन्टारेस्ट। आरो माहारि दानायनि थाखाय थां आरो थांनानै थानो हो, बुहुमनि बर'फ्रा खौसे जा, बे आदर्शजों जों बयबो 30-35था बोसोर आन्दलननि गेजेरजों एबसु, बिएलटि, एनडिएफबिया जुदि फैबायबा, बर' हारिनि जातीय सार्थनि थाखाय 5000 जुदि शहीद जाबायबा, फिसा फिसा सार्थखौ गारलायनानै गिदिर माहारि दानायनि सार्थआव जों मानो खौसे जानो हाया? प्रश्नआ बेसो। दा बेखौ जुदि बयबो गनायलायोबा खौसे जागोन, आरो जुदि गावबा गावनि सार्थखौ बयबो सानलायलायोबा बेयाव खौसेनि स्लगाना स्लगान हिसाबैनो थागोन। गोजोन्थों। हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदों समनि जि सावरायनाय बेयाव खाम्फा बरगयारि बिथांखौसो चिफ बनायनायनि सावरायदों। बेफोर मा होनना बुङो, बायदिसिना दान्थे बिदान्थे, बायदिसिना गावबा गावनि जुक्ति आर्गुमेन्टफोरखौ बयबो होलायलायगोन। आरो बे गासै खोथाखौ बुंलायलायनायनि गेजेरावबो आङो पजिटिभ माखासे बिन्दुखौ नुदों। हाग्रामा महिलारिनि बुंनायावबो पजिटिभ माखासे माने नोजोरबो दङ, आरो माखासे दान्थे बिदान्थे माने कनफ्लिक्टिं अपिनियनबो दङ, आरो गुबुन गुबुन दैदेनगिरिफ्राबो बेबायदिनो बुंदों। दा जोङो पजिटिभखौ लादों, जों नेगेटिभखौ लायाखै। आरो नेगेटिभखौ लानानै सावरायोबा बेयाव मालाबाबो सावरायनायनि परिबेस फैनाय नङा। पजिटिभखौ लानानै जोङो आवगायगोन, आरो बे पजिटिभिटिजोंनो जोङो लामाखौ माने हान्थिलांनो थाखाय जोङो दायो सानदों आरो थांखि लादों। गोजोन्थों। बे समा बुंगोन, आङो दिनै बेखौ बुंथ'लिया। सिगाङाव जोङो हान्जाफोरनि, दोलोनि, आफादफोरनि मिटिंखौ लिंनि, सम आरो थासारिजों रायजो राजानो जोङो बिनि परिबेस परिस्थितिया मा जादों बेखौ जों मिथिहोगोन। गोजोन्थों।